आयौ दासो सफैबाय माने इसेबां गोबाव जाखो बेसे टेनसन जादोंमोन आंहा दाबो सफैया होननानै इसेबां गोबाव जाबाय बेबायदिनो गोबाव जाबाय आयै नागिरनायावनो जायासैयानो एडमिसनानो आं नागिरनाय बायदि मोजां मोनासै ए बे रादाया बुंनायालाय बे स्कुलाव थांदोंमोन बेलाय माथो जाखो बेयावलाय माथो जायासै थांदोंमोन आयै बे स्कुलावबो थांदोंमोन बे स्कुलाबो प्रिन्सिपालानो गैया प्रिन्सिपाल गैयैखाय जानाय नंला होननानै बुंदों ए आफाय आं गारि गिदिराव गाखोदों ए गारि गिदिराव गाखोनाय फैदो आबा फैदो आथिं आखाइ सुहैनोसै जेबो जायाखैबो बियो ए मानोथो जाबोदि हटेलफोराव बेबायदिनो गोबावबो जाबाय हाखु दाखुबो जाबाय जानायानो जायासै एसे फ्रुट सालादल' जादोंमोन दे फै आबौ फै ओंखाम संना दोनखादों आं फै थौ जाहैनोसै जोंहा नों दाबो जायाखै ओंखाम नोंसोरखौनो फैगोन होनना लामा नायनायावनो गोबाव जालांबाय र' जानायानो जायासै ए दा अबाव नागिरहैनो आं बिसोरखौ दाथ' स्कुलफोराबो बन्द जाबायसो खोमा एसेबां समसिमथ' स्कुलाव अपेन थायालै दा अबाव नागिरहैनो आं आइयाबो फन हराखै माथो फैबोलाथाय फन हर होननानै बुंदोंमोन आङो थाय सुदेमाबो फनखौबो रिसिभबो खालायासै दाथ' फनानो सुइच अफ खालायनासो लाखो ना बेटारिस गैलासो ना मासोथाय अबाव नागिरहैनो दा आं बिसोरखौ बे सनजिब मोख्रानाबो मबाइलानो सुइच अफ नट रिचेबल बुंबाय थायो मा जाखोथाय दिनैनि समावसो मानसिफोरनानो गासैनाबो मबाइलाल अफ थै बिहामजो मा ओइ राधाखौ फन खालायदोंमोन नामा नोङो मानो खालायनाङो बेखौ फन खालायाखै खालायनोबो हानाय होननानै सोंदोंमोन आङो नोंखौ थारमाने फन खालायबाय दंमोननो बियो नोंनि मबाइलाव अफ मोननो नों मा सुइच अफ खालामनानै लानाय गैया मबाइलाव चार्ज गैखायामोन आयै आं आरो नोंसोर दाबो सफैला होननानै गिनानै बिखौ नागिरनो थिनहरदों मा अबाव नागिरनो थिनहरदों नोंलाय जेराव मेरावनो लामा सामाफोराव आं आरो बेसेबा गिनाय मोन्दोंना दाबो सफैला सिनायाबो होननानै गिनानै थानो हायैनि थिनहरबाय आं बिखौ नागिरनो ए दा बे नागिरलाबायगोन जेराव मेरावनो थांनानै खिन्थाहर आयै सफैबाय होननानै दा आरो टेनसन खालायगोन बियो बेखौनो दा बेसेबा सानबाय थागोन बियो ओरैनो मानसिया टेनसनाव थाखायो दे खिन्थाहर आं रायज्लायनो गोसो गैया आं नों रायज्लायहर र' खिन्थाहरनि र' सफैबाय होननानै बिराद गोथावमोनलै केकआ एसेबां दामनि केक मोनजायामोनथ' बाबरे बाब मोनजाफेराखैमोन एसेबां दामनि केक जाबावगौमोनलै आङो गोथावथार मोनदोंमोन आं केकखौ अहायासैयानो मोनजाबावनायबा हामगौमोन एसे रनि राजा फैयाबा एसे ओंखाम जाफैदो नों जेबो जायाखै केकखौ सोंना नायनो र' दंना गैया आबा अबाव थांलायखो बे गथ'आ आबा ए आइ रनिखौ नागिरदों नोङो बे रनिया बक्सिजोंसो दङ बायजोआव अ मा खालायदों दा बे बायजोआव गेलेबाय दं नामा बे दाबो औ गेलेदों बे जोंहा बक्सिया बेखौ गावनि फिसाज्ला बायदि अनोना बेनिखायनो आबौ राजाया जोंहा बक्सिखौसो बांसिन मोजां मोनो बिफानिख्रुइ जोंहा बक्सिखौ जेरैबायदि मोजां मोनो बियो बिफाखौबो एसेबां मोजां मोना खोमा बियो एसेबां फ्रि मोनो बक्सिजोंसो थाखायो सान हर हा बिफायानो न'आवनो थायाबा फिसाज्लानो समखौनो होआबालाय फिसाज्लाफोरालाय गुबुन मानसिखौनो बिफा साना बे नङा होमबा दा रनियाबो राजाया बक्सिखौनो बिफा बायदि मोनो बियो हौवाफ्रा हिनजावफोरनो गथ'फोरनो सम होआबा बेबायदिलै गथ'फोराबो गुबुनखौसो बिफा सानलायलाङो आरो हिनजावफोराबो मालाय हौवाजों खारसननो बारा सम नाङा थायो बेनिखायनो हिनजावफोराबो मालाय हौवाजों खारफायो खोमालै हौवाफोरा सम होआबा जानोबो हानाय जोंहा बक्सियाबो माबानि रनि राजानि आबौनि बिफा बायदियानो दे बेसेबा अनखायो जोंहा बक्सिया गावनि फिसाज्लासो सानखायो बियो औ दादै अनो थर' बियो बेनिखायनो बेजोंनो बांसिन थानो मोजां मोनो बियो गथ'फोराबो बिफानि अननाय मोननो लुबैयोना जोंहाना आरो बिफाया न'आवनो थायाना बारा थाबाङानो थानोनो सम मोना बेनोथ' न'आवनो थानाय नङा बिजामादैखौ
खामानिबो दं देनाय थेवबो न'आवनो थाबाङा माथो खामानि थाब्लाबो बायजोआवनो ओंखारलांबाय थायो दाबोलाय माथो ओंखारलांबायानो अबाव थांदों बिजामादैयालाय खामानि दंनो दादै एसे खामानियानो जोबला फिसाज्लानि जोनोम सानावबो बेबायदि गुबुन जायगायाव थांबाय थायो बेसेबा बेरायनांगौ फिसाज्लाजों हिनजावजों सानैखौबो लानानै जोनोम सानाव बेलाय माथो न'आवनो थानो नागिरा अबाव बेरायहोनो लांनो बेलाय दादै बे थानोसो नागिरखायाखैमोन बे बार्थडेफोरखौबो खुंनो नागिरखायाना बियो गावसोरबो आगोलनिफ्रायनो मोनखायाखै नालाय बारा गुरुत्वबो होखाया थांनोसो नागिरखादोंमोन दहायनिफ्रायनो खामानि दं होननानै आंसो फुजा होनांगौ केक हानांगौ होननानै आबानि कसम होनानै लाखिदों नङाब्ला मालाबानो थांसिगौ बे दाबोथ' थांबायानो खामानिया जोबनायखाय न'नि बिजामादैया नांगौनिख्रुइ एसे बांसिन देखायनाय बायदि मोनोलै आं आइ गाज्रि मोननाङा देनाय नों बुंनायखाय मोना दादै आंबो मिथिखागौ बेयो खामानिखौ लानानै एसे बिजि आरो बांद्राय देखायो होननानै बिजि मालायनि सायाव मोनदों नालाय धोन सम्पति दे जायखिजाया आरो फैगोन दे खामानिबो मावनांगौ जायोना फिसाखौ बेबायदिनो दोनबाय थानो हालालै माबा मोनसे खालायनांसिगोन बिफा नङाब्ला जों फिसाखौ खोमाना लानांगोन बिफा मा खालायनो दा होनब्ला अबावबा डक्टर अजाफोरनाव थाङो नामा होनबा मा खालायनाया हामगोन होनब्ला बिफा आं सानदोंमोन सन्जयनो सासे हिन्जावखौनो लाबोनानै होनसै नामा हारसिंलाय बेसे थाबावनो बेलाय खर'फोरासो गाज्रि जागोन बेना जानांगौआथ' जानानैबो थांबाय खर'आबो गाज्रि जानानै थाबाय आंनि फिसायासो दा बेबायदि समावनो नांगौ समावनो न'खरनि मानसिया बेखौ मदद खालायाबा जोंफोरनो नायाबा सोर नायगोन जोंनि फिसानि साननायखौ गोसोनि बाथ्राफोरखौ जोंनो बुजिनांगोन बिफा हिन्जावखौनो लाबोना होनोसै सासे लाबोनाथ' होनो हायो र' बिमा दा गावाबा मा सानो गावाबा लाबोना लाबोआ गोसोफोराबा माबायदि सोलिगासिनो दा बेना बिनि गोसोआबा दा हिन्जाव लाबोनो हानाय अबस्थायाव दंना गैया माबा सानगासिनो बिनाव सोंनोबोथ' नांगोन बिमा मा आरो आं मिथिगौ दे आंनि फिसाखौ बियो माबायदि साननानै दं दा आरो बिनि हारसिं दरसे जिउखौ एसे रंजाहोनो थाखाय बिनो हिन्जावनिनो गोनांथि जानानै दङ सासे लोगोरि जिउनि लोगोरि गावनि सुखु दुखुआव लोगो होफानाय बेबायदि हिन्जाव नांगौ जादों आंनि फिसानो मायबा प्रब्लेम जायाथ' बिमा बिसोर सानैनि गेजेरावथ' दासिमबो बेबायदि फाथैलाय बिसिनायबो जायाखै डिभर्सबो जायासै अफिसियेलि हिसाबाव बेबायदि समाव लाबोनाया हामगोन ना बिमा आं गालिनि आखलफोरखौ गिनाय मोनोलै बिमा मा खालाय मा मायोथाय खर' गाज्रि मानसि बेखौ गिनानैनो बेबायदि थाबाय थाब्लाथ' जाला बिफा माबा मोनसेथ' खालायनांगोन ना आरो बेनि आखलानो गाज्रिखा बियो फैला दे बियो जोंहा सन्जयजों फैखाला बियो मालाय हौवाजों थांनो नागिरदों बियो बेनिखायनो बेबायदि खालायखादों फैखाला बियो थेवबो उनाव मायबासो खालायना मायोथाय फोथायनो हायाना बेखौ केस होलाबायबा आरो बेनिख्रुइ बिमा आं सानदोंमोन अफिसियेलिबो कर्टआव थांनानै डिभर्सखौ क्लियार खालायना फैनायानो हामगोन नामा बाथ्रायाथ' नंगौ देनाय बेफोरखौ दानो खालायना लाबोलाखाय इयुनाव जेबो प्रब्लेम जाहैनाय नङा मा खालायदों बाबा आयै बाबा फैदों आयै आबा नोंसोरखौ एसेबां नागिरदों आङो नोंसोर न'आवसो फैखोमानानै दङ बाबा स्कुलाव थांदों नों स्कुलाव नंगौ आंनि आबाया गाबोन थांबावगोन दे आंबो थांगोन गाबोन दे आया आंखौ रागा जोंदों आया रागा जोंदों आंखौ आया नोंखौ रागा जोंदों नोंनि फनखौ दानना होदों नंगौ बेबायदिसो खालायदों आया दुस्थ'थार ना र' आइजों रायज्लायहैनि आं मानो फैदों दालाय दे साहा लोंनो दे कापसे गोथावनो हाइजें होनानै फुदुंदो हाइजें गैया हामा मोननानै दं आंखौ सना एंगार उननो फैनाङा दासो गाबोन थांगोन दे गाबोन रागा जोंनांला आं फैबायना दा दिनै थांनो हायासै आरो गाबोन थांगोन होनना फैबायना दा आं
दे जागोन दे बुरबाय थानांला सना आंनि एंगार आंखौ एदावनो फैनाङा नोङो खामानि दङ आंहा थां नोंबो रां खिनजाहांबाय एसे एसेनो नोंजों बेबायदिनो सानफ्रोमबो थगायजाबाय थाबालाय रांखिनि जाया माथो जागोन नों आंनो खिन्थायाखैयानो थगायनानै लाखिदों आइयासो खिन्थाबाय माथो बार्थडे दंमोननो रनिनि हनै बेखौनोथ' खिन्थानो होननानै फन खालायबाय दंमोन आङो नों फनखौनो सुइच अफ खालायनानै दोनदों माथो गावहानो रागा जोंनानै रायज्लायासै रागा जोंनायल' बाथ्रा फैया मिथिबाय रादाय मानसिया खोथा होनानै बेबायदि थगायनो नाङा आरो नोङो न'खरनि बाथ्रा आंखौ गासैखौबो मिथिखायो होननानै मिथिजोबखागौ माथो नोङो मानोथो सिखोमाबावो रनिनि बार्थडे दं होननानै खिन्थानांगौ ना नोङो आं नोंखौ बेबायदि खालायनाय नंखायामोन नोंखौ बेबायदि जरजबस्ति लिंहरगौमोन नामा आङो आंबो मिथिगौना फिसानि बार्थडेयाव बयबो थाजानो लुगैखायो होननानै नोंखौलाय मानो लिंहरगौमोन आङो बेबायदि नों मानो सिखोमानो नायबाय थायो बाथ्राफोरखौ मानो फोरमाया नोङो आंबो गोसोआव गैयामोनलै बाबानि बार्थडे होननानै नोंखौबो थांगोन होननानै बुंफ्लांबाय बेबायदिसो जाना होबायना ओजों आरो रितुआबो अफार खालायबाय अबाव फैनो हाबावनो आं मिथिगौ नोंखौ रागा जोङा होननानै सानब्लाबो नों गावनो आंखौ रागा फोजोङो मानो खेबफ्रेबो आंनि फिसायाल' सेक्रिफाइस खालामनांगौ जायो हो आंनि फिसाया नागिरबाबो बिफाखौनो मोना नोंनि बेबायदि आखला आंखौ आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांहोयो मिथिबायना साना होननानै सानब्लाबो सानफ्लांनांगौ जायो सुदेम दुखु मोननाङालै दुखु मोननाङा होननानै बुंनायासो इजि रादाय नाथाय जायजों जाजायो बेसो मिथियो बाथ्राफोरखौ सिखोमानो नाङा न'खरखौ मोजाङै सोलिलांजानो लुगैदोंब्ला सरि सुदेम सरिनि बाथ्रा फैया रादाय नों जेबो निमाहा बिनाङा आरो मोनसे बाथ्रा नों गासैबो बाथ्राखौ आंखौथ' फोरमायजोबनो हायोना रितुखौ खोन्थानो हायाबाबो आं रितु नङाना आं सुदेमसो रितुआ दिनैसिम जेबो बाथ्रा मिथिया नाथाय आंथ' मिथिगौना बेनिखायनो न'खराव माबा मोनसे जादों बा माबा मोनसे जागोन आंजों फोरमायखा मिथिबाय आंजों फोरमायलाय आं दुखु मोनो बेबायदि खालायब्ला आंनि फिसाखौबो एसे इम्पर्टेन्ट हो जागोन दे सुदेम आं जोंफोरनि फिसाफोरनि गेजेराव अनलायनायखौ गुबुन गुबुन नोजोरै अनाना आं गासैखौबो गावनि होननानैनो अनो गावनि होननानै सानो आंनिनो फिसा गासिबो आं बेखौ बुङाखै रादाय दि नोङो फिसाफोरनि गेजेराव फारागथि दिहुनो होननानै फाराग खालायो आंनि फिसाखौ अना बिनि फिसाखौ अनो होननानै आं बेबायदि बुङाखै बिफा सासे जानानै गावनि फिसाखौ अनखागोन नाथाय एसे समबो होनांगौ आरो मानोना बेबो नोंनि फिसासोना नों सान हरथ' बैयावनो थाहैयो बेयावथ' फैयाना आरो आं नोंखौ दिनै फैयैनि थाखायल' बेफोर बाथ्राखौ खोनासङाखै मानोना आबानि एडमिसन लानो होननानै गोबां सम जालांबाय आं गासैखौबो लानानैसो बे बाथ्राखौ बुंदों मिथिबाय